खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे जौनि खौरां। नंगौ सम सम नोंथांमोननि गेजेराव जौखौ लानानै गोबां सावरायनाय एबा जौनि बेसेनखौ लानानै गोबां सावरायज्लायनायखौ बे समाव नुनो मोननाय जायो आरो बेबायदिनो सम सम जौनि बेसेना गोजौ आरो गाहाय जाबाय थानायखौबो नुबाय थानाय जायो। नाथाय बे समाव रायजो सरकारनिफ्राय आसाम रायजो सरकारनिफ्राय जौनि बेसेनखौ लानानै मोनसे गिदिर आपडेट होदो एबा जौनि बेसेनखौ लानानै रायजो सरकारनिफ्राय मोनसे गिदिर थांखि लानायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों। थांनाय साननैसो सिगांसो जौ फाननायनि एबा जौनि बेसेननि हारखौ बांहोनाय जादोंमोन आरो जौनि बेसेनखौ गोबां मानि जौखोन्दो बांहोनायखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सावरायनाय आरो मेम्स खालामलायनाय एबा ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंलायनायखौबो गोबां खेब नुबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसे बेखौ लानानै रायजो सरकाराव रायजो सरकारनिफ्राय फिन आरोबाव जौनि बेसेनखौ लानानै खम खालामनायनि थाखाय थांखि लाफिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो रायजो सरकारा गंसे वाइन शपआव गोबां मानि 5,000निबो बांसिन लिटार जौ फाननांगौनि बिथोन होदोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो फिन आरोबाव रायजो सरकारनिफ्राय मोनसे गोदान थांखि लाबावदों आरो बेनो जाबाय जौनि बेसेनखौ खम खालामनाय जासिगोन। जोंनि रायजोजों नांजाबना थानाय मेघालय आरो अरुणाचलाव जौनि बेसेना गोबां जौखोन्दो खम। जोंनि आसाम रायजोनिख्रुइ अरुणाचल आरो मेघालयआव जौनि बेसेना गोबां खम, गोबां जौखोन्दो खम होनना बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि रायजोआव गोबां जौनि बेसेनखौ बांहोबाय थानाय जादोंमोन। नाथाय बे समाव रायजो सरकारनिफ्राय गिदिर थांखिदि जोंनि रायजोजों नांजाबना थानाय अरुणाचल आरो मेघालयआव जेरैबायदि खम बेसेनावनो जौ मोननो हायो, माखासे बिलाथि जौखौ मोननो हायो, थिग बेबायदिनो जोंनि रायजोआवबो अरुणाचलजों समान बेसेनावनो जौखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। बे समाव जौनि बेसेनखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो जौनि बेसेन खम खालामनांगौखौ लानानै रायजो सरकारनिफ्राय मोनसे गिदिर थांखि लादों, जेराव जोंनि रायजोजोंनो नांजाबना थानाय अरुणाचल आरो मेघालयआव जौनि बेसेना गोबां खम आरो बेबायदिनो अरुणाचलाव जेरैबायदि खम बेसेनावनो माखासे ब्रेन्डनि बिलाथि जौखौ मोननो हायो, थिग बेबायदिनो जोंनि आसाम रायजोआवबो खम बेसेनावनो जौनि बेसेनखौ मोननो हानाय जासिगोन आरो बे बाथ्राखौनो थांखि लादों रायजो सरकारनिफ्राय। आरो रायजो सरकारा थांनाय साननैसो सिगांसो जौनि बेसेनखौ गोबां मानि बांहोनाय जादोंमोन। नाथाय साननैसोनि उनावनो फिन आरोबाव रायजो सरकारा जोंनि रायजोजों नांजाबना थानाय अरुणाचल रायजोफोराव मेघालय रायजोआव जेरैबायदि खम बेसेनावनो जौ मोननो हायो, बेबायदिनो जोंनि रायजोआवबो जौनि बेसेना खम जासिगोन एबा अरुणाचल बायदि खम बेसेनावनो बिलाथि जौ मोलोंनो हासिगोन एबा लोंनो हासिगोन। बे समाव रायजो सरकारनिफ्राय गिदिर थांखि, अरुणाचलनि जौखौ जेरैबायदि खम बेसेनाव मोननो हायो, थिग बेबायदिनो जोंनि रायजोआवबो खम बेसेनावनो बिलाथि जौखौ मोननो हानाय जासिगोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।